माहारियारि थाखोनि मोसानाय बादायलायनाय इंडियास डांस पावाराव सायख'जानो हानाय मोसागिरिफोरनिसिम UPPL दोलोनि गाहाम हामलायथि। फैगौ 2023 मायथाइनि 10 जानुवारियाव मुम्बाइआव जानो गोनां इंडियास डांस पावाराव मोसानाय बादायलायनायनि मेगा राउन्डनि थाखाय सायख'जानो हादों रितु बर', रंगिना बर' आरो प्रिया दत्तआ। तामुलपुर जिल्ला लाइमोन गांखं UPPL आरो गयबारि ब्लक UPPLआ बे साथाम इंडियास डांस पावारनि मेगा राउन्डआव बाहागो लागिरिफोरखौ लथिबारिनि दुर्गा मन्दिरनि नब्लाङाव गाहाम हामलायनाय जासिनायजों लोगोसे आर'नाइ होनानै बरायनाय जायो। बे बरायनाय हाबाफारियाव बाहागो लायो मिरु UPPLनि नेहाथारि रुमित स्वर्गियारि, तामुलपुर जिल्ला लाइमोन गांखं UPPLनि गाहाय नेहाथारि बिजय बर', गयबारि ब्लक UPPLनि आफादगिरि नरहरि महन्त आरो गयबारि ब्लक UPPLनि बिबानगिरिफोरा बाहागो लायो। हम मुंबई जाके सेलेक्ट होके आएंगे। मेरा नाम प्रिया दत्त है। मैं मुंबई डांस पावर में सिलेक्ट होना चाहती हूँ और मैं सिलेक्ट होके आऊँगा। कब जा रहा है? 9 जनवरी। ऑडिशन कब? 9 जनवरी। ऑडिशन 10 जनवरी। आंनि नामा खिथालाय दे। खुलुमबाय, आंनि मुङा रंगिना बर'। आं इंडिया डांस पावारनि मेगा अडिशनाव सेलेक्ट जादों। आंखौ दिनै UPPLनि सारमोना बरायनो फैदों। बेखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों। खुलुमबाय, आंनि मुङा रितु बर'। आङो इन्डियान डांस पावाराव मुम्बाइआव सेलेक्शन जादों। UPPLनि सारमोना बरायनो फैदों। बेखौ आङो जोबोद गोजोननाय मोनदों। नोंथाङा फोथायनाय दङ। माबायदि जादों दा मोसानाय सोलिनाया माबायदि सोलिगासिनो? जोबोर मोजाङैनो सोलिदों। दिनै खोब गोजोननायनि रादाब होननानै आं बुंनो नागिरदों। मानो होनबा नोंथांमोननि नैबे चेनेलनि गेजेरजों बेखौनो बुंनो नागिरदोंदि गोदान बोसोर 2023 सननि गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे जोंनि तामुलपुर गोग्लैसोना थानाय जायगा मासगारि गामिनिफ्राय लोगोसे जोंनि पौसदा गामिनि धनपरा गामिनि साथाम जोंनि लाइमोन बा उन्दै उन्दै खुदिया जोंनि फरायसुला फरायसुलि बिथांमोना फैगौ 10 थारिखआव मुम्बाइआव जानो गोनां जि इन्डिया डांस पावाराव बिथांमोना अडिशनाव थांगोन आरो बिथांमोना बे अडिशनाव थांनानै जोंनि बे ओनसोलाव बा जोंनि बे गोग्लैसोना थानाय जि ओनसोल बे ओनसोलाव निस्सय बिथांमोना मोजां रादाब लाबोनो हागोन होननानै जों बिथांमोनखौ आसा खालामदों। लोगोसे जों बिथांमोनखौ आशीर्बाद होनो नागिरदों जे बिथांमोना होजों थांनानै जेन मोजाङै अडिशन बा गासै रायजो राजाफोरखौ गावसोरनि अडिशननि गेजेरजों मुहि होनो हायो रायजोफोरखौ, बेखौनो आं मिजिंथियो। आरो लोगोसेयावनो जोंहा फंबाय जि करिय'ग्राफार निसान बर' बिथांखौबो आं धन्यबाद होनो नागिरदों। मानो होनबा बिथांनि दैदेननायावनो साथाम जोंनि नैबे गोग्लैसोना थानाय जायगानिफ्राय थांगोन। बेखौ आङो गोसो गोथारै बिथांखौबो आंनिफ्राय बरायनाय थाबाय। लोगोसेयावनो जोंनि आथिखालनि जि बिटिआरनि मानगोनां चिफ बिथाङा गुबुन गुबुन बिथिङाव बिथाङा गोसो होगासिनो दङ आरो बेबायदिनो नैबे हारिमु आयदा बिथिंखौबो जोंनि मानगोनां प्रमद सारा अर्थात BTCनि चिफआ बे बिथिंखौबो नायगासिनो दङ। गतिके जों आसा खालामदों जोंनि नैबे बिटिआर हालामनिफ्राय कालचार हारिमु बिफान बियो निस्सय जौगाखांगोन आरो जौगाखांनायनि थाखाय बिथाङा गोबां इनिशिएटिभ लागासिनो दं। जों बेखौ नुनो मोनगासिनो दङ। আজি আমাৰ UPPLৰ তৰফৰ পৰা যে আমাৰ ছোৱালীটো বোম্বাই ডান্স ইণ্ডিয়ান ডান্স পাৱাৰত চিলেক্ট হৈছে। সিহঁতে আজি কিবা ভাল
ভাল হ'ব বুলি প্ৰগ্ৰামটো সম্বৰ্ধনা জনাইছে ভালেই লাগিল দেখাবে ভালেই লাগিল আশীৰ্বাদ কৰিলে আশীৰ্বাদ কৰিব বুলি আশা কৰিলোঁ ঠিক আছে নমস্কাৰ নতুন বছৰৰ শুভেচ্ছা জনাইছোঁ যি তিনিজন গৈবাৰী ব্লকৰ পৰা মুম্বাইলৈ নৃত্যৰ কাৰণে গৈ আছে তেখেতসকললৈ শুভেচ্ছা জনাইছোঁ আমি গৈবাৰী ব্লকৰ তৰফৰ পৰা আৰু অসমৰ নাম কঢ়িয়াই আনক লগতে তামোলপুৰৰ নাম কঢ়িয়াই আনক লতিবাৰীৰ নাম কঢ়িয়াই আনক বিটিয়াৰৰ নাম কঢ়িয়াই আনক তাৰে কামনা কৰি তেখেতসকললৈ শুভেচ্ছা জনাইছোঁ লগতে ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ তিনিওজনে যাতে আমাৰ ভাৰতবৰ্ষ অসম তথা গৈবাৰী ব্লকৰ তামোলপুৰৰ সুনাম কৰি লৈ আহিব পাৰে তাৰ কাৰণে ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ ধন্যবাদ